आच्छा बयनिसिमबो गोजोननाय हरग्रोनाय जाबाय। दा जोङो दिनैनि जे बुंनांगौ बाथ्रा जाहैबाय जे जोंनि सोलिबाय थानाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे माखासे बिथांखि लानाय आरो माखासे मावनो थांखि लानाय इयुननि समफ्राव बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै फंनैसो जोंनि नोंथांनि सिगाङाव बुंनो सानदों। बेनो जाहैबाय गिबियावनो जे जोंनि बे बिटिआर ओनसोला जेराव 6 शिड्यूल एरिया आरो बे 6 शिड्यूल एरियायाव गोबां गुबुन गुबुन हारि माहारिफोर थायो जोंनि बर' ट्राइबेलफोरनि अनगायैबो। स' बिनिखायनो मोनसे बाथ्रा सिन्था खालायदों जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिफोर जे जायफ्रा थादों ट्राइबेलफोरनि अनगायै बर'फोरनि अनगायै साफ्रोमनिबो जे माबा मोनसे मोजां मुलाम्फा जायो थांना थानायनि बेलायाव। बिनि थाखाय जे मोनसे स्पेशल इक'नमिक जन बेखौ डिक्लेयार होनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों नेरानेपेरायै नांबाय थादों। आरो बे हाबाफारिखौ बे जे मोनसे स्पेशल इक'नमिक जनखौ जेब्ला जों डिक्लेयार खालामनो हागोन जोंनि बिटिआर ओनसोलाव अब्ला जोंनि बेवहाय जे जोंनि ट्राइबेलफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन जायफ्रा नन ट्राइबेल मानसिफोर बेवहाय दङ बिसोरो खमसे खम माने 50% टेक्सनि बेलायाव एगजेम्पसन मोननो हागोन। आरो बेयाव गुबैयै बेयाव जे फालांगि खालायनाय बिजनेस खालायनायनि बेलायाव माने गोबां माने मुलाम्फा जागोन। स' बेनिखायनो जे मोनसे बर'फोरल' बा ट्राइबेलफोरल' माबा मोनसे मोजां मुलाम्फा मोननायनि बाथ्राखौ सानाबालायनो गासैबो हारि माहारिफोर नन ट्राइबेलफ्राबो जेन माबा मोनसे बे बिटिआरआव थानाय मानसिफ्रा जेन माबा मोनसे थांना थानायनि मोजां मुलाम्फा मोननो हायो लामा मोननो हायो। थ' बेनिखायनो बे स्पेशल इक'नमिक जननि बाथ्राखौहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिन्था खालामबाय थादों। आरो जों आसा खालामदों जे फैगौ जेब्ला बे गोदान गभर्नमेन्ट दानो हागोन अब्ला निस्सय जों बेखौ बे स्पेशल इक'नमिक जनखौ जों मोनगोन होननानै जों आसा खालामदों। बेनि उनाव जोङो मोनसे बिथांनिफ्राय जोङो मोनसे आश्वास मोनदों जाहैबाय जे जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो न'खराव खमसे खम सासे मोनसे एमप्लयमेन्ट साख्रि मोननो थाखाय साख्रि होनो थाखाय मोनसे बिथांखि लादों। आरो बेखौ माब्रै होनो हागोन बेखौ सेस्था खालामबाय थादों। थ' बेनिखायनो जोङो बे बिटिआर ओनसोलाव बेसेबांसिम जोङो माने न'खर हिसाबै साख्रि गैथारै मानसिफोर दङ माने न'खरफ्रा बेसेबांसिम न'खरफोर साख्रि गैयै सासेबो साख्रि मावग्रा गैयै बेबायदि न'खरफोर बिनि लिस्टखौ जोङो लानो सानदों। थ' बेनिखायनो जों मोनसे इमेल जों मोनसे होदों जाहैबाय EMP BTR@gmail.com EMP BTR@gmail.com बे मेलाव माने जायफोरनि न'खराव सासेबो साख्रि गैया बे न'खरफोरनिफ्राय एटलिस्ट जोंनो बे मेलावहाय जुदि नामखौ जुदि उइथ एड्रेस गामि गासैबो डिटेल एड्रेसखौ होनानै माने अननानै माने बे मेलाव हरोबा जों बिनि लिस्टखौ जों मोनगोन। आरो बिनि उनाव जोङो माब्रै जों खालायनो एमप्लयमेन्ट जों जेनेरेट खालायनो हागोन जों बेनि बाथ्राखौहाय जों उनाव जोङो मोजाङै जोङो सिन्था खालायनो हागोन आरो सुबिदा जागोन जोंनि थाखाय।